Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै। ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दायो नै रेडि देलायदों आरोना। फुजाया एसे नायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो, जोबजासिम मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना। सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो, भिडिअखौ आं स्टार्ट खालामलांसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आंनि देलायबाय आरोना। ओमफ्राय माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहरदो कमेन्ट सेक्सनाव। थांसै आरोना, रेडि जाहोजोब्बाय। एसे बेरायना फैनोसै। सोनो आङो नै फिसालानो माबा दैखौथ' नांथारगौ आरोना फिसालानो लोगोफोर जाथारा आरो थ' दै सोनो आं बावबायसोमोन आङो। सोना लानोसै। ओंखारबोबाय आरोना लोगोफोर नै रेडि जानानै। अबेयाव हरबाय नामा? जि थाम्फै अरोलै फिसालाखौ बांद्रायनो। मैला जादों। नै एखे थाबा थाम्फै अरबावगोन नै फिसालाफ्रा नै सासेया नै बिब'नि फिसालाया नै नोंसोर बबाव थांनो दे होनदों। बबाव थांनो नोंसोर? फुजायाव थांनो नागिरदों बाथौफारानो। गोलोमजोब्बाय आरोना। दर साबि मारनायाव गोलोमजोब्बाय लोगोफोर। बे माबा उरदोंहायनो आंनावबो। थ' थांसै। ओंखारथोंसै माबा हाबनानै दंजोबो नामा? फैनो होनाखैमोन होनदा माथो बैजोंसो हाबनो होन्दोंमोनलाय। मोनसिगोन आरोना लोगोफोर मोननोसै। फिसालानाव जि थाम्फै अरबाय आरोना। थाम्फै अरजाबाय फिसालाया। नायनो आङो थाम्फै अरबाथाय बिराद गिदिर जायो बेना फिसालानालाय। नायनो आङालाय आयु गिदिर जाथारबायथ' आरो। नाय आं माबानो आङो आसिफोरसोनो नै थाम्फै अरनायखौ नायलाय माबायदि जायो बेनाव फिसालाना नै गिदिर जायो आरोना। देखना नहीं जों मोनफैबाय आरोना नै गारि पार्किं खालामना लानोसै र'। मानसिफोर दं माथो। मोनफैबाय आरोना सोनाफोरनाय। ओमफ्राय गारिखौ ओइखै दोनहैबाय आरोना फिर नालाय। दा एसे मोनाबाव बांसिन फिर जागोन खोमा आरोना। दाथ' बारा मोनायाखै नै। होमबाबो गारि दोननोनो जायगाया गैया खस्थ' जायोहाय। पार्किं खालामनो आरोना गारि पार्किं खालामनो। ओमफ्राय बेयाव दोननानै जों थाबायबाय आरोना ससे नै थाबायगासिनो दायो। नै हाबबाय आरोना जोङो नै गेटआ सिङाव हाबबाय नै। ओइ माखै थांखो नै मोनफैबाय जोङो नै लोगोफोर। ओमफ्राय नायदो आरोना मन्दिरखौ बेसे समायना। मोनफैबाय आरो जोङो नै लोगोफोर। ओमफ्राय नायदो मन्दिरा बेसे समायना। ओमफ्राय मानसिफ्राबो नै बिराद दं आरोना। ओमफ्राय दा एसे मोनाबावबा बांसिन जाबावगोन आरोना मानसिफ्रा लोगोफोर। ओमफ्राय दाथ' माने एसे सानहां नालाय थ' बेखायनो एसे खम। दा एसे मोनाबावबा बांसिन जागोन।
ओमफ्राय आंबो नै सिङाव हाबलांसै आरोना लोगोफोर मन्दिर सिङाव हाबलांगासिनो दं थांगासिनो आरो आङो ना ओमफ्राय नै थाबायगासिनो आङो ना सिङाव लासै लासै हाबगासिनो आरोना सनाफोर ओमफ्राय नै मोनहैथ'वाखै आरोना ओमफ्राय नै नायदो आरोना नै मन्दिरा सनाफोरनि सिङाव हाबफैबाय आङो ओमफ्राय नै एबार आङो खुलुमनोसै आरोना नै मन्दिरखौ नायना लादो आरोना सनाफोर बेसे मोजां नायदो ओमफ्राय आं एबार खुलुमनोसै दे सनाफोर नै खुलुमसै आरोना दायो फट' लादों आरोना मानसिफोरा बयबो खुलुमनानै ओंखारबोलायबाय आरोना जोङो नै लोगोफोर फट' लाना आराम जादों आरोना नै दा मन्दिर सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरोना लोगोफोर मोनाबायानो नै ओरैहाय माने जुलाफि एरि फानदों आरोना माबा माबि फानदों जानाय चावमिन आरो जोंबो एसे नायनोसै आरोना मा जालाय जायो बेलुन सुगासिनो मोनानायखाय एसे खोमसि नुबाय जोङो दखानाव हाबबाय आरोना मा एसे जानानै थांसै जानोसै आरोना नै गुबुन जाना थांसै आरोना एसे नों जानोबा बाबा जादो जाया नों माथो जानो बेखौनो जागोन निमखिखौसो जादो आरोना फिसालाया फिसालानिया बेलपुरि जानो आरोना जाफेरा आरोना फिसालाया ओमफ्राय दिनै मा गोसोखांदों बिदों आरोना नायनि र' जानो हायोना हाया जायोना जाया बियो फिसालाया बेखौ सिफायनांगौसो दा माबा सिफायनानै लगायनानै जानांगौ आरो ओमफ्राय दाना जोङो जानोसै आरोना थावना थावा जानोसै मोजां आरोना गाज्रि नङा नाय बिमा फिसा जोंहा जाखांबाय थांनोसै आरोना दायो बोरायबो गैया माबो गैया नै बिमा फिसानोबो खावबाय आरोना लोगोफोर जाखावनाया होनदों जुलाफि एसे लांसै आरोना नै जुलाफिया ओमफ्राय नै निमखि लानो नागिरदों आरोना एसे लानोसै मोनाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जा लोब दासो दहाय जों फार्स्ट फैबाथाय एसे खममोन आरोना मानसिया ओमफ्राय दायो बिराद भिर जाबाय आरोना मोनानायखाय जायगाखौनो मोनलायखानाय नंखाला आरो जों दा थांसै ससे थाबायबाय आरोना गारि गाखोनोसै दाना लामाया सालायगोन आच्छा बे सिङावबो जादोंमोन आरोना सिङाव ओमफ्राय नै जों ओरै जाहैदोंमोन आरोना फुजाखौ
ओमफ्राय नै ओरैनो स्कुल ओमफ्राय नै स्कुलायजों थांनांगौमोन फिसालानिया बे सिंजों नालाय स्कुला मोनाबाय दायो मोनाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो फुजानिफ्राय फैबाय आरोना न'आव थांफिनगासिनो दङ थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय